हामबाय बेलाइनाव दिनै सालमारि 9/1/2022 नि सालाव बेसगाय आं पहिलावनो हामबायना मुजुंगो चिनि बेलबारि आर्ट ब्लक नि बिसिङाव खबजाक बेलबारि हांराय कमिटिनि बोखाक्तै त्रिपुरा हास्तिनि जतो तं ग्रुपनो बेसगाय दिनै प्रेस मिट मा खायमिनि कारनखा जों चिनि अरो बेलबारि सुइस गेट नियर मनफोट बाजार गानावो दुबितला तैसा बेलबारि सुइस गेट जों बोसगां फायनाय 13 जानुवारि 2022 आठ दिननि सालाव हांराय तेरनो किथिंगै चिनरो कायसा अस्थि विसर्जन आमाय थाइ सानामनाय अस्थि विसर्जन खालायमानि एकटा उद्देश्यखा अरो आमजानि नों आंहाय गरै तंजानाय लुकुरक बर'रक बाक्सा हाक्सलखौ थाङै खिबि मानजाया दंगो गरै दंगो जुगिया दंगो आमाहायरक दंगो इनके बर' हासल थाङै खिबना थाङै बर'नि आं फैसा गोबां मासखरायनो नांगौ आमाहायरक ना हारिनो जोंरो अस्थि विसर्जन नारगो आबाहिता तो आबो लुकुरang thani तो आगिनसिमो कक कचारजाक अथच ताबुक जोंआबो कचाराय दङ सायु दंखो कारण जब ओ जे चिनि ओ जे ड्राग्स ओ जिनिस जों काहामखौ जों हासलमा तंनाय चिनि जे ताबुक जे सिचुएसन जे सिकला सालायरक बेसिरबाग फ्लाइने आबो नुजक दङ जे ड्राग्स यूज खायमिनि जाते आबोनो जों आबो जेसखौनो हासलैनाय आबोनो जों केबिं मुङै मा बाजानाय आबोन तैनाय इनका और बेलबारिका हामबाय थाजिं साइथांका चिनि और इनको अजामारनो कारण जे आज 13 तारिखनि जे जारा दुकान पाट बा गानागिरि केबो खायना मसं तंग दांखा बानिया खायना मसं तंग दांखा पाइनाय फालाय जत्त ताखो खासिन जत्त ताखो बुकु जत्त फायर काहाम के फाइ मानाय फालि मानाय आबो जों जत्त नाम तैनाय जत्त आबनि बेतन जों आबो लुआ जिबाय के आबन तो कुन आबो करि जत्त तिनि थांनानि हिमनानि जत्त सुजुग सुये दङ चिनि म थाइत नर कामगन साइमा गना बेलबारि जे आरदि ब्लक खबजाक म जे जा मेन रोड जम्पुजला तो yang compong nogor jet orudono sujgeta jung orono mo thaisam jak je chini takhu bukhok ba buma bufa kebo je nini bekreng kebo tubunai ba khibinai amti rok je khasong tongnera muchung tongnera borok phai phaimani khibi paimano haita hambai dorono 16-17 বছর রমই অরো হাংরাই তেরি খাইজাগি দङ বসকাं রবो खालायजागनाय गारो ओ हांग्राय तेरनि दिनो साब साब फायमान थाखाय फाइनाय चिनि इएम सार्च दङ जों इनभाइट खायगा बर' फाइनाय ताइ चिनरो रिजार्भ मुसुब आमहायरबो दंनाय सुपार स्टार ताइ अर्केस्ट्रा आमहायरबो दंनाय कालचारल प्रोग्राम रिजार्भ मुसुब प्रोग्राम जादु कलेज हायरक आमहाय बाताय मं दंनाय आबाहिता हमने कोजिन दंमोन सालसारमै दंनायता एकदिन 13 तारिखनि हरो प्रोग्राम खालायजाग हांकि जे ओ अस्तिखिमने फाइने रंना बंनि बागै ताम लजिक दं कुनु तंनानि फायका नक थांजा बंनि बागैबो चिनरो कीर्तन रक दङ इनके ताइ गोबां ब्राह्मण फाइनाय आमहायरनो तै जों लजिक दं ताइ चामुं नुमु बेफोर बेबस्था जों चिन कमिटि जब থেকে खालायनाय